Sẽ hay nó được. Ba vậy nè. Nó bỏ. Motor kon sini. गिबियावनो खुलुमबाय लोगोफोर. जायाखैना? हाय लोगोफोर. खुलुमबाय गिबियावनो. हाय लोगोफोर. गिबियावनो खुलुमबाय आरो जोंनि दोंस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय. जों साननैसो सिगाङाव मोनसे नाम सायख'नायनि भिडिअ बानायदोंमोन. दा जोंनि गोबां इउटुबनि साबस्क्राइबार बिथांमोना गोबां मोजां नाम हरदोंमोन, जेरै थुलुंगा, थाजिम, थरथिं बायदि हरदोंमोन. दा बेनि थान्दै बायदिसिना मुं हरदोंमोन. दा बिनि गेजेरावनो जोंहा नामखौ दोननाय जाबाय बिमा बिफानि चइस बायदियै. नामा जाहैबाय चिरन्जित बसुमतारी. चिरन्जित बसुमतारीखौ दोननाय जाबाय आरो. दा चिरन्जित बसुमतारी मुंखौबो हरदोंमोन सोरबा. सोर हरदोंमोन बेखौथ' गोसोआव गैला, अब्लाबो थेंक इउ बिथांनिसिम मुंखौ हरनायनि थाखाय. ओमफ्राय चिरन्जितनि मिनिङा जाहैबाय बुहुमनि मादावनो बयनिख्रुइ देरसिन इन्डास्ट्रि मोनथिनाय बायदिब्ला आरो. दा जिखियानो जाया मानो जोंनि गोबां नायगिरिफोरा मुं सेलेक्ट खालामनानै हरदोंमोन. बिनि थाखाय खनसेबाव गोजोननाय जासिहरबाय. दा मुंखौ जों नोंथांमोननि हरनाय बायदियैनो दोननो हाबाय मोनसे. दा मुङाथ' मोनसेल'सो जायो नालाय, दा बेखाय गासैनिबो मुंखौ जों दोननो हायाखै. बेखाय निमाहा बिनाय थाबाय. जिखिजाया सासेनिखौ दोनबाय आरो, चिरन्जित बसुमतारी. दा बिनि थाखाय साबायखर बावबाय. थेंक इउ. जोबाखै भिडिअ'आ. ओमफ्राय जोङो दायो सोरहानाव दङ, बे चिरन्जित लाहानावनो दंफायो आरोना. बिसोरखौनो दोननो फैदों. मैया सुवाथारखांबाय. सुवाथारखांनानै ओमफ्राय नै बिसानाव बेखौ दोननो फैबाय. ओमफ्राय बुहुत मानसियानो सोरनि बेबि मोनबाय नामा नोंस्रानि बुहुत कमेन्ट हरदोंमोन. ओमफ्राय आङो गासैनिखौबो रिप्लाइ खालामजोबनो हायाखै. सासे सानैनिखौ रिप्लाइ खालामबाय. ओमफ्राय भिडिअ'बो बानायखादों बेबिया सोरनि. ओमफ्राय आरो खनसे खिथाबावनोसै आरोना. बेबिया जोंहानि नङा. जोंहानि नङा माने जोंहानियानो माबा आरोना. जोंहानि बिबोनांनि फिसाला, नै आंनि बिनानावनि फिसाला माने आंनि मामाय भागिन चिरन्जित बसुमतारी. ओमफ्राय आरो माला दंमोन? माबा बुंखादो. नों बुं दिनै. आंनि बिनानावा जेब्ला नैबे जोंहानि मामाया जोनोम जादोंमोन, जोनोम जाखांनायनि उनाव डाइरेक्ट हस्पिटालनिफ्राय जोंहानि न'आव साननैसोनि थाखाय थाहैदोंमोन आरो. दा सप्ता खनसेनि थाखाय थाहैदोंमोन. दा माने सुवाथारखांनायनि उनाव मुंखौबो जोंहानि न'आवनो दोनबाय. बिनि उनाव जोङो दिनै नैबे माने चिरन्जितनि अरिजिनेल न', बैथ' मैया दाख्लै थानायाथ' माने आबै आबौनि न'सोमोन नालाय. दा नैबे चिरन्जित बिफानि न'आव माने बिस्रानि अरिजिनेल न'आव लानानै फैबाय आरो. जों दोननो फैबाय आरो. दा जोङो सोर फैदोंबा चिरन्जितनि बिमानै, आं बिमाय, लोगोसे आंनि फंबायनि हिन्जाव माने चिरन्जितनि सासेबाव बिमानै, हिमानसि बिमा. ओमफ्राय हिमानसिबो फैदों. लोगोसे आंनि लोगो सासे फैफादों. दा बेखिनियानो आरो. जों दा दोननो फैबाय. दा जोङो माने दोननो फैनायनि माने बोथिसे स्राय जानानै माने जानानै थांसिगोन आरो. ओरै फैदो दोननो फैग्राफोरा खेबसे खनसे नुजादो आरो. ओमफ्राय नोंथांमोना नामखौ माबायदि मोनखो कमेन्टआव आरो खोन्थाहरलायदो. नामा चिरन्जित बसुमतारी, मिनिङाबोथ' मोजाङानो. ओमफ्राय खोन्थाहरगोन होननानै
नोंथांनि आसा थाबाय आरो दा माबायदि मोनखो आंखौ थुलुंगा थान्दै थरथिं थाजिम ओमफ्राय चन्द्र साहिल माबा बिराद मोजां मोनदोंमोन आरोना नामखौ ओमफ्राय जोंबो गोसो जादोंमोन दोननो थुलुंगाखौ सायख'दोंमोन जोङो ओमफ्राय थान्दैखौबो सायख'दोंमोन थुलुंगाया माने नै बै न' खाथियावनो दंमोन आरो इस्रा खाथि आरो बोरै जानो एसे बेलेग दोननोसै होननानै बिमा बिफाया चिरन्जितखौ लाबाय आरो हाय जुमा दे होबाय ओमफ्राय दिनै चिरन्जितनि मोखांखौ एसे मोजाङै देखायनोसै खाथियाव साफायना देखायनोसै न' दे नोंखौ नायनोनो मामाय नायनोनो मामाय राजा उन्दुदों उन्दुखायोना गथ'नि लोगोरा मोजां नुवाखै दाबो ओइ ओरै सानबाय नांगौलै र' भिडिअखौ फोजोबग्रोनोसै नोंनो फोजोबदो नोंनो बुंनायालाय लोगोफोर होमबालाय दिनैनि भिडिअ जायासैलै खनसे बुंफिनांसिगोन र' दे होमबालाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जायफोरा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय बेनोसै आरोना ओमफ्राय जे चिरन्जितखौ एसे खाथियाव साफायना देखायनोसै दाखालिथ' आच्छा माबाखौ देखायजोबदो गासिबो चिरन्जित बिमा बिफा गासिखौबो ओइ चिरन्जित बिफाखौ लिंहरलाय दोनथ'नो हो